दिनै जोङो मुसलपुर गुदि बर' थुनलाइ आफादा 52थि बर' थुनलाइनि जोनोम सान आरो बेजों लोब्बा लाखिनानै 72थि सेन्ट्रेल बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान बेजों लोब्बा लाखिनानै मुसलपुर गुदि बर' थुनलाइ आफादाबो दिनै बाथौफुरि बे बुरखां फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै दिनैनि बे 16 नभेम्बरखौ खुंफुंनो लाहार फाहार खालामनायजों लोगोसे दिनै 16 नभेम्बर दा मिटिं सोलिगासिनो दङ। सोर सोर बाहागो लाफैदों बेयाव? बेवहाय जोंहा बाहागो लाफैदों बेखेवगिरि हिसाबै मुसलपुर बिअ अफिसनि बिअ अफिसार मुस्रि भिरेश कुमार कसारि, लोगोसेनो बेवहाय गाहाय आलासि महरै नुजाफैनो हादों जोंनियाव दुलाराय बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि गबिन्द नार्जारि सार, बिथाङा जोंनि बे गेवलां जथुमायाव नुजाफैनो हादों। नोंथांमोना हारिमु मोनाबिलि लादों? हारिमु मोनाबिलिया दङ जोंहा 6 रिंगानिफ्राय। बेवहाय नुजाफैगोन जोंहा देंखोनि राजा बिग्राय ब्रह्म आरो लोगोसे लबिता बर' आरो रनसाय बर' बिथांमोना नुजाफैगोन आरो लोगोसे गामिनि गुबुन गुबुन मोसानाय आरो सल' खननाय बेफोरो थागोन। खुंफुंनो मोनना बेखौनो मोजां मोनदों दि बर' थुनलाइ आफादा बर'खौ जोंनि हारिया बर' रावखौ फेहेरनाय आरो फुवारनायाव जोङो एसे मदद होनो हानाय बायदि मोनदों। मानो होनबा बर' रावा गेजेराव एसे लासै माबा जालांबायमोन, दा एसे जौगाबोनायाव नुदों जोङो। दिनै बर' राव फरायनानै गथ'फोरा डाक्टार, इन्जिनियार, IIT आरो गोबां अफिसार जोंनि गेजेराव ओंखारबोनो हाबाय। बिनि थाखाय जोङो खुंफुंनो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों। बर' थुनलाइयाथ' 1952निफ्रायनो सोलिबोगासिनो दङ। बे 1952निफ्राय दिनैहाय 72 माबा जाबाय, टाइम जाबाय। दा जोंबो बे मुसलपुर गुदि बर' थुनलाइ हिसाबै जोङो बेखौ जेब्लाबो बोसोरफ्रोमबो गाजा गोमजायै जोङो माबागोन, फालिगासिनो दङ आरो फालिबाय थागोन। दा बेनो आरो जोङो फालिबाय थागोन। गोजोननाय मोनदों देग्लायनि बोसोरखौ? जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि मुसलपुर जिथु गुदि थुनलाइ आफादनिफ्राय जिथु जोंहा बोसोरारि कनफारेन्स जायो, बे कनफारेन्सफ्रा जोंहा बिराद गाजा गोमजायैनो जायो। सिमोनबो जादों, बिनि आवगायबो जादों, जेरावबो आं ओंखारनायनिफ्राय बे गाजा गोमजायैनो जाबाय थादों आरोखि। ओमफ्राय मोनसे औ बिराद सेटिसफेक्सन, बिराद गोजोननाय मोनदों। दिनै खोब मोजां मोनदों। दिनै जोंनि बाथौफुरि गामिनि बुरखां फोथारावहाय मुसलपुर गुदि बर' थुनलाइ आफादा बेहाय खुंलांनाय हाबाफारिखौ लाहार फाहार खालामनायखौ दिनै खोब गाजा गोमजायै जादों। जोंनि खुंनाया जोंनि बे दिनै खुंनायहाय जोङो बेखेवगिरि हिसाबै लाबोदों जोंनि मानगोनां आलासि सार बिरेश कुमार कसारि, लोगोसे दिनैनि मेलाव गेवलां जथुमाव दङ जे गुबुन नार्जारि सार, बे गाहाय आलासि। दा मा बुंनो सानो बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै? बे फारिखौ लोब्बा लानानै मा बुंनो, माने दिनै जों गामिया जिबायदि माने जांख्रिखांनाय सोमजिदों बर' राव हारिमुखौ लाखिनायनि बेलायाव, थिग जों बे बुरखां फोथारनिफ्राय जों मोनसे माने खावलायनो नाजादों, लोगोसे जांख्रिखांनाय हाबाफारि जों लानो लुबैदों। बेबायदिनो जोंनि बर' हारिया गाव गावनि हारिमु रावखौ फोथांनायाव बेबायदिनो माने गाजा गोमजा ओंखारफैथों, नाजाबोथों, आं बेखौनो। बिथांमोना बिनि आगोलबो बेयाव खुंफुंखांबाय, आं सिगांबो फैदोंमोन बे अमरावति होननायाव। देग्लायबो बिथांमोननि हांख्रायनाय लेखा आङो नैबे बाथौफुरिनिनो काटलिगावआव 1 नं काटलिगाव गामि नामा, 1 नम्बर काटलिगाव गामियाव बाहागो लानो फैदों। फैनानै मोजाङानो मोनदों, मानोना दा आथिखालाव नुनो मोनो खायफा खायफा जायगायाव 16 नभेम्बरखौ जेरैबायदि फालिनांगौ बिदि फालिलिया, नाथाय बेयाव फैनानै बिथांमोनखौ जोबोद गाजा गोमजायै खुंनाय नुदों, बेखायनो आं गोजोननाय मोनदों। बर' थुनलाइ साननि मा बुंनो सानो नोंथां? बर' थुनलाइयाथ' दाथ' बहुद जौगाबाय होनजायो, थेवब्लाबो बहुद दंबोयो जौगानो गोनां। माने जों दाबो मोनसे माने नोगदा मोनसे संस्कृति हारिमु महरै जों दाबो बर'खौ गायसननो हायाखै। निजा हारिमु जोंहा बिदिहाय माने एस्टाब्लिश मोनसे हारिमु हिसाबै जों दाबो गायसननो हायाखै। बे बुब्लियाव बेबायदि एस्टाब्लिश हारिमु गायसननायाव बर' साहित्य सभाया बिबान दं, गिलिर बिबान दं आरो बेखौ मावफुंगोन केबल बर' साहित्य सभायासो, गुबुन आफादफोरा बेखौ हानाय नङा। दा जेरै बुंनो थाङोब्ला असमियाफोरा जेरैहाय मोनसे निर्दिष्ट मोनसे संस्कृति दं, जेरै नामघर दं, कीर्तनघर दं आरो बिथांमोना पुथि फरायनाय माबा माबि दङ, हाबा हुखायावबो मोनसेल' नेमखान्थिजों खारो बिथांमोना, जेसेबांखि दालाय दासा थाब्लाबो बिथांमोना मोनसे हारसानि नेमजों खारो। दस्रा दस्रा हिन्दु हारिफ्राबो बिदिनो मोनसे निजस्व मोनसे संस्कृतिनि गेजेरजों खारो। बर' हिसाबै जों दा गोबां दालाय दासायाव गावस्रानानै दं, सोरबा खृष्टान, सोरबा ब्रह्म, सोरबाबा अनुकुल, सोरबाबा कृष्ण गुरु, सोरबा बाथौ। दा जोंनियाव बर'नि मोनसे नोगदा बेबायदि हारिमु होननायखौ जों दाबो एस्टाब्लिश जानायखौ नुवाखै। अदेबानि बेखौ गोरों गोराफ्रा नाजागासिनो दं एस्टाब्लिश खालामनो थाखाय, जेरै बर' समाज आरो बर'नि नेमखान्थि बेफोर बिजाबखौ रनसायना दिहुनबाय। दा बेखौ बयबो फालिलायब्लासो जों बेबायदिसिम खारनो हागोन आरो बे बुब्लियाव बर' साहित्य सभाया बेखौ मावफुंथारनायनि मोनसे गोख्रों बिबान दं होननानै आं सानो। नोंथाङा सासे थुनलाइगिरि हिसाबै, थुनलाइ सिबियारि हिसाबै नोंथांनिफ्राय बे बोसोराव मा मा बिजाब ओंखारदों फोरमायनो हागोन नामा? आङो बेक्तिगत हिसाबै दासिमबो लेखा सेबखांनानै दिहुननो हायाखै, आं ट्रेन्सलेटसो खालामो आरो दाबो ट्रेन्सलेसन खायसे लेखा आं खालामनानै दोनदों, नाथाय फैसानि आंखालाव आं बेफोरखौ खालामनो हायाखै। ओमफ्राय नाजानाया दङ, आङो आर्टिकलफोर लिरो, गुबुन गुबुन जायगायाव आर्टिकलफोर लिरनानै होयो, खिन्थु आंनि बिजाबफोरखौ आं दासिमबो सेबखांनो हायाखै आरो दङ माने गांबा सयखानसो जानाय बायदिहाय जखानि दं आरो। ओंखारनो गोनां दं नामा सार? ओंखारनायथ' आंथ' दासिमबो प्रेसाव होनायनि जेबो लाहार फाहार खालामाखै। नोंथाङा सासे साहित्य एकादेमि बान्था मोनगिरि हिसाबै लाइमोन जाखांफु लिरगिरिफोरनिसिम मा बुंनो सानो दिनैनि सानाव? लाइमोन जाखांफुनाय लिरगिरिफोरनिसिम आं बेखौनो बुंनो नागिरदों, बिथांमोना जायखौखि लिराथों मानो, बिथांमोना सुंद' सल' लिरनो हायो, खन्थाइ लिरनो हायो, बा सल'माबो लिरनो हायो, रायथाइफोरबो लिरनो हायो, नाथाय जाय बेसादखौ लिरनो थांगोन बै बेसादनि सायाव मोनसे गोथौ आरो गुवार सोलोंथाइया थानो नांगोन, अध्ययन स्टाडिया थानो नांगोन। खायसेया जेनेबा लिमारिक खन्थाइ होननानै जायखौ बेखौनो लिरो, खिन्थु लिमारिकनि फरमुलाखौ बिथांमोना मिथिनाय बायदिखौ आं नुवा, गोबांखौनो नुवा आरोखि। थिग बिदिनो सुंद' सल' होननानै बिथांमोना लेखा दिहुनो, सुंद' सल'आवबो गासै केरेक्टार्स बेरखांजोबा। बेबायदिनो सल' सल'मानि बुब्लियावबो बेबायदि एसे खाना नांनायखौ आं नुनो मोनो, खारन आं निजेनि गावनि लेखा सेबखांनानै दिहुनाखैब्लाबो गोबां बुब्लियाव आङो जुरि हिसाबैबो थाबाय, बिभिन्न प्राइज टाइज एवार्ड टेवार्ड होनायनि बुब्लियाव बिनिफ्राय एक्सपिरियेन्स मोनसे मोननाय मोन्दों। ओमफ्राय जोंखौ नायनोबो होयो, नायनायनिफ्राय बे स्टाडिबो जायो। आरो आं जिहेथु ट्रेन्सलेट खालामो गुबुन रावनिफ्राय, बै गुबुन रावनि बिजाबफोरखौ ट्रेन्सलेट खालामनो थांनायाव बेफोरबायदि गियानखौ एसेबाबो नुनो मोन्दों आरो। मोनसे निर्दिष्ट मोनसे थायो मालाय मोनफ्रोमबो साबजेक्टआ, गतिके बे बुब्लियाव जुदि सांग्रां जानो हायाबा इयुनाव ओरै जानो हागौ, बबेबा बान्था मोननाय बिजाबाबो जुदि फरमुलाखौ फुरा बा फुलफिल खालामाखैबा उनाव जों मिनिजानाय जागोन। बेखायनो जाय लेखाखौनो लिराथों मानो, सुंद' सल'आनो जा, सल'मायानो जा, एबा रायथाइयानो जा, माने बिनि अरिजिनेल केरेक्टारिस्टिकखौ गासिबो हाजोबनांगौ। खन्थाइनि बुब्लियावबो एखे। नोंथांखौ जोङो सम सम सावथुन मुलुगावबो नुनो मोनो, दासिम नोंथाङा मा मा सावथुनाव बाहागो लादों सार? सावथुन मुलुगाव आं थिग सावथुन मुलुगनि गुबै फावगिरि महरै ओंखाराखै, ओरैनो जोंहा न' खाथियावनो जिहेथु सासे फिल्म सावथुन दिहुनग्रा बिथां फैला जे बरगयारि दङ, आरो गिबि गिबियाव बिथांमोना आंनि न'खौनो गिबियाव बिथांमोना बे हायनामुलि होननाय जिथु माने सिरियाल दिहुनदोंमोन, बेखौ आंनि न'खौनो लाजेनदोंमोन। बे हिसाबै बिथांमोना आंखौबो बेयाव ओरै फंफा फंनै हाबदेरनो होदों आरो। दा बे मथे हायनामुलिनि बोथाय मोनब्रैसो खोन्दोआव बाहागो लाबोदों, आरो बिनि आगोलाव आङो गोरोबि देंखो नामा बेयावबो आं बाहागो लाबोदों। आरो दाखालिनिया फैला MCLA, फैला MCLA बेयावबो ओरैनो मोनसे सिन मोनसे होदों आरोखि।